मैला एम इ स्कुलाव फरायबाय थानाय अनजालि बसुमतारी दासो क्लास 6 आव फरायदोंमोन दा बियो गोमानानै दङ। हेलो स्नाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बायदिसिम खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आं बैसोरनो मोजां दङ। दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आंनो मोनसे गोदान भिडिअ आरो फन सोब्रा होलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो आंनि मामा शेयार खालामनो हायो नै नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसैलाय स्नाफोर मिस्टारनो गाइखेर साहा फुदुंसैलाय नै आंहाथ' साहा लोंखांखाबाय दा मिस्टारा दासो सिखारदों। आहा फुङावनो सिखारनानै लोंखायो दै गुदुं लोंनानै एसे योगा खालामनानै लाल साहा लोंना लाखांबाय आहा सिगांनो आं नै ब्रेकफास्टनिसो टाइम जालायबाय ब्रेकफास्टआबो आहा ओंखामसो जायो ओंखाम जाबासो मोजां मोनो माने आङो एसे सिगाङाव ओंखाम जायागारा रुटि बा ब्रेड बेफोरबायदि जानाय स्टार्ट खालामदोंमोन आरोखि ओंखामखौ जायासैमोन दा ओंखाम जायैनिफ्रायनो आंना प्रब्लेम जाफिनलायबाय ओमफ्राय बे ओंखामाव फैफिनलायबाय आंना मैयानि फान्थाव बाथोन एसे दंखायो फाइनालि दिनै आंना केक डिजाइना रेडि जाबाय नै बेबायदि डिजाइनमोन मैयानि ब्लगाव दे आं खिन्थादोंमोन ओमफ्राय मैया आदाल' बानायदोंमोन दिनै फुरा कमप्लिट जाबाय आरोखि नै बेबायदि बानायदों टफिनो एंख्लेटनो ओमफ्राय नै बल बेट गन खुन्थिया माबा माबि होजोबनानै स्लिम कमप्लिट बानायबाय आङो दिनै माबायदि नुखो सनाफोर आंनि केक डिजाइना आङो माने आवगायावबो बानायखांखाबाय ओमफ्राय आवगायनिफ्राय आङो दिनैखौ आरो साबसिन मोनबावदों आरोखि आवगायनाथ' फार्स्ट टाइम बानायनायमोन ओमफ्राय बेखौ आरो साबसिन जानाय मोनबावदों आरोखि आङो माबायदि नुदों सनाफोर आंनि केक डिजाइनानै मोजां नुदोंबा मोजां नुदों होननानै खिथाहरदो माबायदि नै बेरा होलायलायनाय बिराद मेहनतबो दे सनाफोर बियो दामाबो एसे बारा लानांगौ ओंखायनो आरो मेहनत ओमफ्राय माबाबो मेटेरियेल्सबो नांदेरगौ ना बेफोरखौ बानायनायाव नुवाखै गासिबो मोजाङालाय मोजां नुनाय मोनबायमोन आं सनाफोर नोंथांमोनहासो मा बुङो नारें गानसै नै सनाफोर दिनै ओरैबायदि सान्दुं दुंदोंलाय दिनै नारें जानोसै आरो मैयाथ' सान्दुङानो गैयामोन ओमफ्राय दिनै ओरैबायदि सान्दुंलाय नारें जानो गोसोखांलायबाय नारें मानि अरेन्जआबो बेना किनुखासो नालाय किनु ओमफ्रायसो नैबे नारें आसिना मा होननांगौथाय बे मिक्स खालामनानै खाजि जानोसैलाय हाना लाग्रोजोबसै दे जाबाय जा मोजां खाजि लगायबाय जोङो संख्रि बानलु दुन्दिया सामब्राम गुफुर होलायनानै ओमफ्राय नै जाग्राफ्राबो रेडिनो जानो हाखागौ बिसोरबो फोटो खालाम फोटो कर रही हूँ कर रहा हूँ ये होता है प्रोफेशनल फोटोग्राफर का तरीका हो गया देखो भी लोग को देख ही नहीं रहा ओंखाम जाना लानोसैलायनो सनाफोर दा जेबो ओंख्रि सङाखै आङो माने पालें पनिर संदों नै पालें पनिर ओंख्रि संबाय बेल' आरोखि जेबो एवासैबो आङो जाना लाग्रोसै दा आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ शेयार खालामना होनोसैलाय सुनाफोर बे भिडिअआनो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि खैला मैलायाव जादों सासे गथ' क्लास 6 आव फरायनायानो गोमानानै दङ जाहैदों न'खरनि मानसिफ्रा खिन्थानाय बायदिब्ला फुङाव खिनो ओंखारनानै हाबफिननानै आरो ओंखारफिनदों जाहैदों ओमफ्राय बेनिफ्रायनो गैया दा बहा थांदों माहा मादों न'खरनि मानसिफ्रा माने हालाय हाफाय जानानै दं आरोखि दा सोरबाफोर नुसनबायदोंब्ला अननानै खिथाहर बयनोबो शेयार खालामनानै हो होननानै बुंदों भिडिअखौ ओंखायनो आंबो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै हौवाबो क्लास 6 आव फरायनायालाय आरो माथो बेसेबां गिदिर 12-13 बोसोरनि होननानै बुंदों आरोखि हौवाबो गावसिनि न'आव थाया गुबुननि न'आवसो थायो नामा माने बिमाय बिमानै बेफोरबायदि होनदों आरो दा जाथि खुरमाफोरनावबो सोंहरजोब्बाय जाहैदों गैया दा गथ'खौ सोरबा खावनानै लांदों ना गाव गोसो जानानै थांदों माने न'खरनि मानसिफ्रा फैफिननो खावलायदों आरो सोरबाफोर नुसनबायदोंब्ला नैबे स्क्रिनाव होनाय फन नाम्बाराव कल खालामनानै खिथाहरनो थिनदों आरोखि उन्दै मानसि दा मारै मिन्थिनो मोनला बहा थांदों गाव गोसो जानानै थांदों ना सोरबाफोरसो किडनेप खालामबायखो दा आङो बे भिडिअखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै नोंथांमोनहा न'खरनि मानसिफोरनि खुगानिफ्रायनो गासैखौबो खोनासंनानै लादो बिदिब्ला मैला एम इ स्कुलाव फरायबाय थानाय अनजालि बसुमतारी दासो क्लास 6 आव फरायदोंमोन दा बियो गोमानानै दङ दा माब्रै गोमाखो आङो न'खरनि गार्जेनजोंनो मिथिनानै लानि जायफ्रा बे भिडिअखौ नुदों अननानै बयबो शेयार खालामनानै हो जाहाथे बे गोमानाय अनजालि बसुमतारी बिनानावखौ थाबैनो मोनफिननो हायो मानसिया उन्दैल'थार दासो क्लास 6 आव फरायदोंमोन दा माब्रै गोमाखो आङो गासैबो डिटेल्स मिथिनानै लागोन ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बे गोमानाय अनजालि बसुमतारीखौ थाबैनो मोनफिननो हायो ओमफ्राय बेजों लोगोसे अबावबाफोर नुबायथाय डाइरेक्ट आं कन्टेक्ट नाम्बार होनानै होखादों कल खालामदो ओमफ्राय कल खालामनानै न'खरनि
गार्जेनजों जगाजग लानानैहाय इनफरमेसन हरनो हागोन आरोखि। बेनो खैला मैला बाजारनाय सप्तायावहाय खेबनै जायो, सुनिबार आरो मंगलबार। ओमफ्राय नै बे आदानावनो थायोमोन। ओमफ्राय नैबे गोमानाय जिथुनाखि अनजालि बसुमतारी बिनि बिफा जाहैबाय। ओमफ्राय नों बिमा ने? माब्रै गोमाया जेनेबा खैथासो टाइमावहाय? आदसा दिनैनि बे एसके ब्लग चेनेलखौ गिबियावनो साबायखर बावग्रोनाय थाबाय। मानोना जोंनि न'खराव सासे खुदिया जोंनिनो बिगुमैनि फिसाजोआ फरायनो थाखाय जोंनि न'आवनो थायोमोन, जोंनावनो मावोमोन, जोंनावनो दाङोमोन। स्कुल सुटि जायोब्ला नैबे दखानावनो हाबा मावोमोन। दिनै फुंबिलि समाव सोरांफा माफा खिनो ओंखारनानै खिनानै न'आव फैफिननानै आरो बाहेरायाव ओंखारफिननायलाय रावबो खेल लायैयाव दा न'आव सफैयैलाय गामिनि बा गावनि जाथि खुरमाफोरनाव खबर लाहरजोब्बाय। खबर मोनैयाव जोङो दा थानायाव एजाहारखौ होनाय जाबाय आरो। दा जोङो मोनफिननो लुबैदों बे गथ'खौ जेरावखि थाङा मानो बे एसके ब्लग चेनेल नायगिरि बिथांमोना गोख्रैनो शेयार खालामलायनानै जोंनि बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामहरनानै जोंनो मिथिहोहरो। आं गोसो गोरबोयै खावलायहरनाय थाबाय। बेसेबांसो बैसोनि जागोन? बैसोआ बिदिनो 12-13 दङ दा। क्लास 6आव फरायगासिनो दंमोन, खैला मैला हाइ स्कुल। ओमफ्राय आखाइफ्राव मबाइलफोर दंमोन नामा? इयो सोरजोंबाफोर रायज्लायोमोन नामा? मबाइलथ' लाया, माने दा आंनिनो मेसेज माने आंनि बिमानैनि मबाइलखौनो लानानै सम सम बिदिनो सोरजोंबा कन्टेक्ट खालामोमोन होननानै जों मिथिदों। गावनि लोगोफ्राबो खोन्थानायलाय जों बेखौ खबर मोनबाय आरो। दा मिथिखाबाय ने, नानिया बिसिनि न'आव थायोमोन। ओमफ्राय गोमादों जाहैबाय, दुखुनांथावनि बाथ्रा। दा जायफोरा नायसनदों भिडिअखौहाय थाबैनो शेयार खालामनानै होदो अननानैहाय, बर'जों बर', जाहाथे बे नानिखौ थाबैनो मोनफिननो हायो ने आदा। ओमफ्राय नों मा खावलायनो गोसो रायजो राजानिसिम? माने जायफ्रा सिनायनायफोर बा नुयोब्ला जितु बे कन्टेक्ट नाम्बाराव बे खालामनो हागोन। आरो बे गथ'आ जेरावखि थाया मानो, जेरावखि लाङा मानो, बेखौ जाय लांग्रा बे लाबोफिननांगौ। आरो जायफ्रा रायजोफ्रा बे गथ'खौ दा चेनेलाव जितु नायनानै नुबाय, दा बेखौ हमनानै दोननांगौ। आरो जितु नाम्बार होगोन बे नाम्बाराव कल खालामनानै जों गथ' नुबायना सनाफोर भिडिअखौथ' नोंथांमोनहा मारै बेफोरबायदि जालायखो? बा गथ'आबो नायनो मोजांलायबावमोन, दा मबाइलफोरजोंसो सोरजोंबाफोर कन्टेक्ट खालामलायनानै मारैबा मारैबि मोजां मोननायफोरसो दंमोन ना मामोन जाखो उन्दै गथ'आनो? ना सोरबाफोर खावनानै लांखो, ना सोरबाफोर किडनेप खालामखो, मारै मिथिबावनो? दा जायखियानो जाया, नोंथांमोनहा बे भिडिअखौ नुसनबायनानै बे गथ'खौ बहाबाफोर नुसनबायोब्ला थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय। आरो हाजासे बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे थाबैनो बे गथ'खौ मोननो हायो। मानोना गथ'आबो बारा गिदिर नङाना, ओंखायनो थाबैनो मोनफिनब्ला मोजां जागौमोन आरोखि। बिदिब्ला एसेनोसै सनाफोर, भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ, गोजोन्थों, बाय बाय।